साबायखर थाबाय बिथांनिसिम। दायो जोंनि जे जौस्रां बेखेवनाय हाबाफारि बेनि जौस्रां बेखेवगिरि बिथांखौ खिताबखौ हानानै बेखेवना होनो थाखाय आं गुरै खावलायबाय। साबायखर थाबाय बिथांनिसिम। फिरफिला बुरैगिरि बिथांखौ फिरफिलाखौ बुरैनो थाखाय गुरै खावलायबाय। जितु नार्जारि बिथांखौ हेफाजाब होबानो थाखाय गुरै खावलायबाय। हारिनि थामोनथा रैखाथि लोगोसे जातिखौ गायसननायाव जातिखौ दिनैनि थासारिसिम लाबोनायाव जा गेदेमा बिथांमोना हारिनि मुङाव जातिनि मुथा बावलांबाय दा बिथांमोननि गोसोखांथियाव जोङो नैबे समाव आलारि बाथि फोजोंनानै जोङो बिथांमोनखौ गोसोखांदों। जा गेदेमा बिथांमोना जोंनि गेजेराव गैलिया जाहाथे बिथांमोना जोंखौ अरायसम जाति हारिनि खामानि मावनायाव जोंखौ न'खर संसार जानायाव जाहाथे गोसो बोलो होयो। जोङो जा गेदेमा बिथांमोना जोंनि हारि माहारि आरो हारिमुखौ दिनै नैथि बोसोर बारदै सिख्ला दैमा गेजेर रंजालि बैसागो आफादनि बे फालिनाय हाबाफारियाव मुंख्लं बावजेनगिरि महरै आं बे हाबाफारियाव बाहागो लानानै गावनि फारसेनिफ्राय गावनि गोजोननायखौ बावहरबाय। थिग बेबायदिनो बोसोरफ्रोमनि बायदि हाबाफारि जेरै थांनाय बोसोरफ्राव जेरैबायदि फालिबोदोंमोन बेबायदिनो देग्लायबो बेबायदिनो फालिनो लानाय जादों। दा बेयाव गोबां गेदेमा सुबुंफोर जायफोर हारिमुवारि आफादजों लोब्बा लाखिनानै बेबायदि फोरबो फालिथाय रंजालि बैसागु आफादजों लोब्बा थानानै गोबां गेदेमा सुबुंफोरा मुंख्लं जाबोबाय। बे गेदेमा सुबुंफोरखौ जों गोसोखांनानै दिनै बिथांमोनखौ मुंख्लं हिसाबै जों बिथांमोनखौ गोसो गोथारै बावहरनायाव जों गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायबो मोनदों आरो बिथांमोनखौ अराय जे जों सिबिलांगोन बेखौ लानानै उननि जेनेरेसनावबो जेन बिथांमोना बेबायदिनो सिबिलांबाय थागोन बेखौ आसा खालामनानै दिनैनि आंनि बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय होननानै आं खालामबाय। दै लामा दै हार थानाय जानांगो अखा हाबाय थाबा थांगोन।
गायदो फट'खौ गोबाव दे जाबायना जाबाय दै बाय ना Minjul, ha? Pokoknya ini ya pun ini mau sih. Ini sudah. Ini sudah kain deng. Toma gigi terang boleh aja ya, toma gigi tahu semua ini. Bukan nanti pada sekolah di Magelang Ronggali बैसागु फोरबो फालिथाय बे आफाद दिनैनि जा जौसां बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि गेजेराव नुजाथिनो हानाय दिनैनि जौसां बेखेवनाय बेनि बेखेवगिरि बिथां ममाय बर' समाज सिबियारि बिथां आरो हाबाफारियावनो नुजाथिनो हानाय बारदै सिख्ला दैमा गेजेर रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादनि बायदि बिबानाव थानाय बिबान बिथांसा गायनाय हाबाफारिनि बिथांसा गायगिरि नोंथांमोन आरो हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय उन्दै उन्दै फंबाय बिनानाव नोंथांमोन दायो जोंनि जि जौसां बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि गेजेराव दिनैनि जौसां बेखेवगिरि आलासि बिथाङा दंफैयो नै बे समाव जोंनि जौसां बेखेवगिरि मुस्रि ममाय बर' समाज सिबियारि बिथांखौ जोंनि बारदै सिख्ला दैमा गेजेर रंजालि बैसागु फोरबो फालिथाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लाग्रोनो थाखाय आं गुरै खावलायबाय साबायखर थाबाय बिथांनिसिम दायो जोंनि जे जौसां बेखेवनाय हाबाफारि बेनि जौसां बेखेवगिरि बिथांखौ फिथाखौ हानानै बेखेवना होनो थाखाय आं गुरै खावलायबाय साबायखर थाबाय बिथांनिसिम रंजालि बैसागु फोरबो फालिथाय बे फोरबो फालिनायनि जि जौसां बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ सामलायनाय आंनि लोगो अजय बर' नोंथां आरो बे हाबाफारियाव जिरायनो हानाय नोंथांमोननि गामिनिनो गाहाय फोरोंगिरि लक्षधर बर' आदा नोंथां आरो बेयाव नुजाथिफैनो हानाय बे गामिनिनो फोरोंगिरि गुदु बर' आदा नोंथां लोगोसे महरिपारा आनसलिक एबसुनि बारग' आफादगिरि सुरज दैमारि आदा नोंथां लोगोसे बे जौसाङाव गेलेनो हानाय बिपिएफ हान्जा दोलोनि नेहाथारि लहित बर' नोंथां आरो बे बारदै सिख्ला दैमा गेजेर रंजालि बैसागु फोरबोनि सामलाय आफादनि आफादगिरि लोगोसे नेहाथारि आरो गुबुन गुबुन बियानाव थानाय लोगो नोंथांमोन आरो बेयाव नुजाथिफैनो हानाय आंनि फंबाय बिनानाव आरो बैसागु मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन आङो जोबोद गोजोननाय मोनदों बे रंजालि बैसागुनि जि जौसां बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवनो मोननानै आरो दिनै बे रंजालि बैसागुनि जि जौसां बेखेवनाय हाबाफारि बे हाबाफारियाव आंखौ बाहागो लानो थाखाय आरो फंनैसो बिबुंथि लाखिनो होनो थाखाय आङो सामलाय आफादनि गासै बिबानगिरि नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनाय जासिहरबाय जों गासिबो मिथिगौ बैसागु फोरबोनि सोमोन्दै आं बारा बिबुंथि लाखिनो सानाखै मानो होनबा बैसागुआ जोंनि बर' हारिनि मोनसे एंगार हायि फोरबो जाय फोरबोआ जोंनि आबादारिजों सोमोन्दो दङ मिथिंगायारिजों सोमोन्दो दङ आरो जाय फोरबोजों जोंनि अनलायनाय मोजां मोनलायनाय सोमोन्दो दङ गिदिरखौ जों खुलुमनाय उन्दैखौ जों मान बावनाय बेबायदि जोंनि बैसागु फोरबोनि मोनसे नियम आरो बे बैसागुखौ जोङो जोंनि गेजेराव अरायफोरा फोथांना लाखिनाया जोंनि गासैनिबो दायित्व ओंखायनो आं आसा खालामो बैसागुखौ जों फालिबाल' जानाय नङा बैसागुनि जिथु नेमखान्थि बेफोरखौ जोङो फालिजोबनांगोन
दिनै बैसागुआव जोङो बिमा बिफाखौ खुलुमनांगौ बा उन्दैखौ जों मान होनांगौ बेफोरबायदि खामानिखौ जों साबैसेया मावनो हादों बेफोरावबो जों नोजोर होनांगौ दिनै जों नैयाव बैसागु खुंबाय मोसाबाय गान रोजाबबाय बेयावनो जोब्बाय नाथाय जोंनि मावनांगौ खामानिया मा बेफोरावसो जों बांसिन गुरुत्व होनांगौ नङाबा जोंनि गेजेराव बे बैसागु फोरबोनि जिखिनि नेमखान्थि दङ बेखौ फैबाय थानाय इयुन जोलैफोरा गासै बावजोबगोन